खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां बे बारनिफ्राय नोंथाङा गरम बोथोरावबो मोब्लिब बिल होनांनाय नंला स्मार्ट मिटारनि अजदनि गेजेरावनो गेदेर खौरां फैदों जायफ्रा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ बे समाव स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला लाथिख' जागोन गोदान बोसोराव मोनफ्रोमबो नखरफोरनि थाखाय मोजां खौरां थारैनो P2P बिथांखिनि गेजेरजों मोब्लिब बिला लाथिख' जागोन बेनि थाखाय नोंथाङा मोनस्नि रोखोमै खामानि मावनांगोन गिबियाव नोंथाङा प्रधान मन्त्रि सूर्य घर बाहायग्रा फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन आरो रेबथुमनायनि उनाव बाहायगिरिफोरनो उफ्रा सानख' राङारि इउनिटफोरखौ मोनहोनो गनायथि होगोन नैथियाव फानग्राजों फाननो थाखाय उफ्रा इउनिटफोर मोननो हागोन आरो थामथियाव बायगिरिफ्रा बायनो थाखाय मोनसे थि प्लेटफर्माव रेबथुमनांगोन ब्रैथियाव बाहायगिरिफ्रा फानग्रानि जासिनायखौ नाजावनांगोन आरो पेमेन्ट गेटवेनि गेजेरजों रां होनांगोन बाथियाव बायगिरि फानग्रा ट्रेन्जेक्सना मावफुं प्लेटफर्माव बुथुम दथियाव ट्रेन्जेक्सन जोबनायनि उनाव मोब्लिब इउनिटखौ फानग्रानि एकाउन्टनिफ्राय दाननाय जादोंमोन आरो क्रिएटर एकाउन्टजों फोनांजाबनाय जादोंमोन स्निथि खोन्दोआव फानग्रानिफ्राय मोननाय मोब्लिबखौ फाननाय जायाब्ला FEDCL नो फानफिननाय जागोन बेनि गेजेरजों नोंथाङा मोब्लिब बिलखौ फाननानै रां आरजिनो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां बे बारनिफ्राय नोंथाङा गरम बोथोरावबो मोब्लिब बिल होनांनाय नंला स्मार्ट मिटारनि अजदनि गेजेरावनो गेदेर खौरां फैदों जायफ्रा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ बे समाव स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला लाथिख' जागोन गोदान बोसोराव मोनफ्रोमबो नखरफोरनि थाखाय मोजां खौरां थारैनो P2P बिथांखिनि गेजेरजों मोब्लिब बिला लाथिख' जागोन बेनि थाखाय नोंथाङा मोनस्नि रोखोमै खामानि मावनांगोन गिबियाव नोंथाङा प्रधान मन्त्रि सूर्य घर बाहायग्रा फालांगियारि प्लेटफर्माव रेबथुमनो नांगोन आरो रेबथुमनायनि उनाव बाहायगिरिफोरनो उफ्रा सानख' राङारि इउनिटफोरखौ मोनहोनो गनायथि होगोन नैथियाव फानग्राजों फाननो थाखाय उफ्रा इउनिटफोर मोननो हागोन आरो थामथियाव बायगिरिफ्रा बायनो थाखाय मोनसे थि प्लेटफर्माव रेबथुमनांगोन ब्रैथियाव बाहायगिरिफ्रा फानग्रानि जासिनायखौ नाजावनांगोन आरो पेमेन्ट गेटवेनि गेजेरजों रां होनांगोन बाथियाव बायगिरि फानग्रा ट्रेन्जेक्सना मावफुं प्लेटफर्माव बुथुम दथियाव ट्रेन्जेक्सन जोबनायनि उनाव मोब्लिब इउनिटखौ फानग्रानि एकाउन्टनिफ्राय दाननाय जादोंमोन आरो क्रिएटर एकाउन्टजों फोनांजाबनाय जादोंमोन स्निथि खोन्दोआव फानग्रानिफ्राय मोननाय मोब्लिबखौ फाननाय जायाब्ला FEDCL नो फानफिननाय जागोन बेनि गेजेरजों नोंथाङा मोब्लिब बिलखौ फाननानै रां आरजिनो हागोन